सार फंबाय खोथा एसे बेले बेजे जाबाय माथो दिनै जों नोंनो मावथ'नो हानाय नङा नामा मानो आदा मानो माने बै माइनावनाव मैया बारहुंखाजों न'आनो गेग्रेजोबना दङनो इन्जुर सिन्जुर बेलथायजोबदों दा बेनाव मावनो लिंहरथारदों आंहाबो न'खराव रावबो थानाय जाया मोसौ मोसा दख'ना बालें सादोरजों समायनाय खानाय रुमबांबां बिखा फांदांदां आयनाजों समायफ्लेनाय दासो सैमा मावनो बिदि सिसिबाय थागोन जेराव मेरावनो दासो नों लांनो होनदोंना बहाय गिदिंबाय थानायनिफ्राय लोगो हमनानैसो माबा दं नामा एसे रायज्लायनानै जाबोदों सिखिबो गैया मैगंबो गैया नोंखौ बिनि उनाव आं फिल्म स्क्रिप्ट लिरदों मोननैसो आं लिरनानै दोननाय दङ मोनसे बारहुंखा आं बेखौ दाबो दिहुननायनि खाबु मोनाखै दङ स्क्रिप्टआ लिरनानै बे मा गोलाव नामा बियो गोलाव फिल्म आबुं फिल्म जागोन सावथुन जागोन आरो आङो माखासे फिल्म स्क्रिप्ट आरो आं लिरगासिनो दंबावो आरो आं नायजाबबो लिरदों नायजाबखौ आङो गिबियाव चिरां मन्जु थियेटाराव 2017 मायथाइयाव सहायनायनि फिथाइया गोदै नैबे नायजाबजों आङो आगान सुरजेनदोंमोन नायजाब मुलुगाव आरो बेयावबो जाय चिरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त बसुमतारी बिथाङा आंखौ गोबां थुलुंगा होदों आरो बाख्नायदों मोजां जादों स्ट'रिया जायफोर डायलग जायफोर ओंथिगोनां बाथ्राफोर बेफोर माखासे बाथ्राफ्रा जोंनियावनो बेरखांनो नागिरा नाथाय फंबायनियाव बेरखांदों बिदि होननानै बाख्नायनायखौ मोन्दों आं गोजोननाय मोन्दों आरो बे नायजाबावनो जाहा मुंदांखा फेस्ला फावखुंगुर आदा थिफु नार्जारी बिथाङा आंनि बे नायजाबाव मैखोम मोनसे कमेडि बे पार्टखौ लादों बेनिफ्रायनो बिथांजों आंजों गुलि गुलि दा बे नायजाबाव बिथाङा एक्टिं खालामनानै बे आंनि होनाय आं बानायनानै बिथांनो जे बिथांनि एक्टिभिटिसखौ नायनानै आं बिथांनि थाखायनो बेखौ आं सोरजिखादोंमोन बे केरेक्टारखौ बेयाव बिथाङा मोनथाम मोनब्रै जायगायाव बान्था मोन्दों होननानै आंनो फोरमायहरदों आरो जोबोद खुसि मोन्दों बियो ओमफ्राय आङो सारखौहाय माखासे बर' सावथुनावबो एक्टिं खालामनाय नुनो मोन्दों दा बै सावथुनफोरनि मुंफोरखौ लानो हागोन नामा सारा आदसा गिबियावनो आङो बे सावथुनखौ बुंनायनि सिगांनो जे थियेटारनि बाथ्रा बुंदोंमोन बेयाव आङो आरो गोदानै सोरजिजानाय नैबे बिजनि हालामनिनो फानबारियाव जोनोम जानाय आलायरन थियेटार 2019 बेयावबो आंनि नायजाबखौ लांदों बेयावबो गोबां बाख्नायजानाय मोन्दों बे नायजाबनि मुङामोन नोंनि थाखायनो बेखौबो गोबाङानो आंनिसिम माने कमेन्ट हरदों आरो मोजां जादों होननानै ओमफ्राय बिनि उनाव दा सोंदोंमोन सावथुन मुलुगाव आं आगान होनाया गिबिथाराव आङो ओरैनो जास्ट मोनसे मोसानाय जे आं उन्दैनिफ्रायनो मोसानो मोजां मोनोमोन आरो मेथाइ रोजाबनोबो मोजां मोनोमोन नाथाय जोंनो माखासे खाबुआ नांगौ बायदि जायासै जा उन्दै समाव आङो फांसनफोराव मेथाइ रोजाबदों आरो मोसानायखौ आङो क्लास 4निफ्राय जागायबोदोंमोन बेबायदिनो जोंनि नैबे बिजनि हालामनिनो मुंदांखा इंखुं प्रेसनि मालिक बिगोमा राजेन बसुमतारी सार बिथाङा
मोनसे टेलिफिल्म दिहुनदोंमोन बे जोंनि दहलापारायावनो शुटिंखौ खालामदोंमोन गुवाहाटिफोरनिफ्राय माखासे केमेरामेन डाइरेक्टर बिथांमोनखौ लेंबोलायनानै दा बे फिल्मनि मुङानोमोन सुनि टेलिफिल्म बे खोब सम्भब 2002-03 बेबायदियावनो दा जुदि सोरबा नायनो लुगैबा नुखागोन बेखौ ना बेखौ सारनियाव दङ सारा दाबो इउटुबाव हगाराखै खोमा राजन बसुमतारी सारनियाव दङ ओमफ्राय बेयाव आङो बैराथि ललिया नैबे मेथाइखौ आङो मोसादों आरो बैराथिफोरखौ एदावनानै मोसानाय आरो बिनि उनाव लेटेस्ट बावैसो 2021 बेयाव राजन बसुमतारी सारा मोनसे फिल्म बानायनो होननानै सिरियाल फिल्म बानायनो होननानै बिथाङा सानखांदोंमोन आरो जोंखौ लोगो लानानै आंखौ स्क्रिप्ट राइटार महर होनानै आंनि लिरनाय जे जौ बे सिरियालखौ दिहुननो नाजादोंमोन बेयाव आङो मोनसे पार्ट खालामदों जे फिसाजो सासे थालांनाय आरो आंनि बिसि थैनाय बेबायदि मोनसे पार्ट आंनो होदोंमोन दा बेखिनियानो बेखौ दा इउटुबाव नुखागोन नङा होमबा इउटुबाव मा होनदों सार बे सावथुननि मुङा जौ दावबाय ओमफ्राय बेनिफ्राय सारा बेखिनि खामानि मावबोनानै दा आथिखालाव सारनि गोसोआवहाय जेनेबा बर' सावथुननि सोमोन्दै दहाय एसे सारा होनदोंमोन माने लिरगासिनो दं होननानै स्क्रिप्ट लिरगासिनो दं गमामा जुदि बियो लिरनाया जुदि कमप्लिट जायोबा सारा बेखौ नों गावनो माने प्रडिउस खालामगोन ना गुबुन सोरखौबा सारा हांख्रायगोन सोरबा मोजां प्रडिउसार फैयोब्ला आङो बिथांमोननो माखासे कन्डिसनाव टार्म्स एन्ड कन्डिसन लानानै आं हगारगोन आं बेखौ नेदों आरो आंनि चइस बायदि आंनि फसायनाय बायदि आं मोजां मोननाय बायदि एसे माबाफ्रा जानांगोन मेनेजमेन्टफ्रा थिग जानांगोन आरो डिरेक्सनफ्रा दा हायोब्ला आंबो सानदों समाव जुदि फाइनान्सियेल जेंना फैयाब्ला माखासे एसे खाबु फैयोब्ला आंबो गावनो दिहुननो बेबायदि सानखोमानानै थाबाय थायो जोबोर मोजां आरो गोबां आङो दानि आथिखालाव दिहुननाय मोनफ्रोमबो जिथु सर्ट मुभियानो जा आरो माखासे आबुं नायजाबफोरानो जा आबुं सावथुनानो जा आं नायो नायनानै आङो एनालाइसिस खालामो बबेया माबायदि जादों आरो माबायदि जायोबा मोजां मोनगोन आरो दानि थासारियाव माबायदि फिल्म दिहुनोबा माबायदि सावथुन बानायोब्ला मानसिफ्रा नायनो मोजां मोनगोन बेबायदिखौ आं सानबाय थायो आरो आं खालामनो नाजागोन निस्सय नायगिरि नोंथांमोनहा बे सारनि खुगानिफ्राय गोबां बाथ्रा मिथिखाबाय बे समाव सारा सावथुनाव फैनायनि सिगां जेनाखि बर' जोंनि सल'मा आरो बर' सुंद' सल' बेजों लोगोसे खन्थाइ रायथाइबो लिरदों सार ना रायथाइबो लिरखादों खन्थाइखौ लिरदों खन्थाइबो लिरदों थारमाने सारा थुनलाइयावबो बिराद माने गोसो गुदुं लोगोसेनो बर' सावथुन जेनाखि सावथुननि स्क्रिप्टखौ लिरो जाय स्क्रिप्टखौ लिरनायनि गेजेरजोंहाय सारा माने समाजनो माबा मोनसे मेसेज होनायनि बे उद्देশ্যजों सारा बेखिनिखौ लिरदों दा नैबे समाव सारा माबा मोनसे मेसेज हरनांगौ दङ नामा रायजो राजाफोरनिसिम बबेबा आयदानि सायावहाय रायजो राजाफोरनो आङो बेखौनो मेसेज होनो लुबैयो जे जोङो आं सासे बर'नि थैजों जोनोम जानाय जोंनि बर' हारिनि जोंनि बर'नि जि राव थुनलाइ बियो दासिमबो आबुङै जौगासार जायाखै होननानै जों बुंनो हायो दा बिनिखायनो बे जौगासार जायैयावनो गोबां जोंनि लिरगिरि बिथांमोना गोसो सायराब जानानै लिरनायखौ एंगारलांनाय बेखौबो जों नुदों दिनैनि दिनाव सुंद' सल' बिजाब सल'मा बिजाब बेबायदिखौ बाङाय नुनो मोनसै दानि थासारिखौ नायनानै जिबायदि इउटुब ससियेल मिडिया नै बिनि गोहोमाव गोबां लिरगिरिफोरानो गावसोरनि माखासे थाखोमानाय जितु रोंगौथि बेखौ बे ससियेल मिडियानि गेजेरजों दिन्थिफुंनायनि माखासे सुबुंफोरा खाबु मोनाखै आरो माखासेया बे खाबुखौ लादों
आरो आं थुनलाइ सोरजिनायखौ आं लुबैयो दिनै नोंबो आंबो जुदि जोङो लिराब्ला जोंनि राव थुनलाइया बोरै थांनानै थागोन आरो मोनसे हारिया थांनानै थानांगौब्ला राव थुनलाइया थांना थाथारनांगोन दा बेनिखायनो जोङो जि हायो एसे एनैब्लाबो जोङो खन्थाइ रायथाइ सल' सुंद' सल' सल'मा गथ'फोरनि सल' बायदिफोरखौ जों सोरजिथारनांगोन आरो जोंनि रायजो राजा बिथांमोनाबो बै बिजाबफोरखौ बेसेन गोसा होननानै नेवसियाजासे थुलुंगानि नोजोरजों बेखौ जोङो बायनानै फरायनो नाजानो नांगोन बयबो फरायनांगोन दा बेयावनो आं दुखु मोनो बेनोल' आङो जेब्ला सल'मा लिरदोंमोन 1000 आङो सल'माखौ बिजाबखौ दिहुनदोंमोन बे 1000 बिजाबखौ फाननो थाखायनो गोबाव सम नांदों आरो गोबां बिजाब बाख्रिफ्राव दोनदोंब्लाबो नांगौ बायदियै थाबै फोजोबनो हायाखै नाथाय दा लासै लासै फाननानै बियो जोबलांबाय आं मिथिगौ दा बियो बिजाब गलाफ्रा गैलिया दा बे बिजाब गलायाव गैयिनि बे जाहोनखौ आं मिथिगौ आं सान्दों माखासे सुबुंफोरा मोजां मोननानै अनसायनानै फरायदों दा बेनिखायनो जोबलांबाय आंखौ दिहुननो माखासे बिजाब गलाफ्रा खावलायदोंमोन नाथाय आंहा खाबु जायाखै आं खाबु जाबा आं बेखौ रिप्रिन्ट खालामनानै आं मार्केटाव हगारगोन बे जिउ दैमानि गारबोनाय दैथुन सल'माखौ आरो बे सल'माखौनो सासे जे सिनेमा प्रडिउसार जाय माने फिल्म दिहुनग्रा बिथाङा बिफैदोंमोन हरनो हागोन नामा होननानै नाथाय आं माखासे टार्म एन्ड कन्डिसनाव आं हरनो हायाखै दा बेनिखायनो आङो गासैबो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो दिनै जोंहा थुनलाइखौ फोथांनांगौनि बाथ्रा दं जोंनि हारिखौ बुहुमाव गेरेमसा बर' माहारि महरै फोथांनांगौनि बाथ्रा दं दा जि बड'फानि सिमां बै सिमांखौ मोगथां महर होनोबा जों बेफोर खामानियाव आखाइ होनांगोन आरो जों अरायसम थुनलाइ सोरजिनायजों लोगोसे राव हारिमु बेखौ फोथांनानै लाखिनांगोन सिनेमायानो जा थियाटारानो जा बा थुनलाइनि गेजेरजोंनो जा जों बेबायदि बयबो बाहागो लानानै बयबो नांथाबोब्लासो जोंनि बर' हारिया सानसे नङा सानसे बुहुमाव गेरेमसा बर' माहारि महरै गसंथानो हागोन सिनायथि मोननो हागोन आं बेखौनो सानो नैबे समाव जोङो बे देंखो ब्रह्म सारनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय सारा जागायनायनिफ्राय लानानै गोबां गावनि माखासे खाहानिखौ मिथिनायजों लोगोसेनो सल'मा लिरनाय सुंद' सल' लिरनाय आरो जोंनि आथिखालाव जेनाखि सावथुन मुलुगाव जेनेबा माबायदि जानांगौ आरो जों बर' थुनलाइखौ जुदि जों माबायदि सिबिनांगौ बेनि थार बाथ्राखौ दिनै सारा जोंनो रेबें फोरमायनानै होखाबाय आं मिजिंथिदों बिसोर नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना थार बाथ्रा सारनिखौ मिथिदों माने सारनि थार बाथ्राखौ मिथिनो मोन्दों आरो हमनो हादों दा मिजिंथिदों गासैबो जोंनि बर'नि रायजो राजा नोंथांमोना जोंनि बर' थुनलाइखौ जौगानायाव खामानि मावगोन सावथुन मुलुगखौ जौगानायाव खामानि मावगोन आरो हारिनि माबा मोनसे बान्दारि होलांनो थाखाय खामानि मावगोन बयबो जेन' जोंनि बर' हारिखौ जौगानायावहाय बयबो आग भाग लालायनानै हाबा मावगोन आं बेखिनिखौ मिजिंथिदों दा नैबे समाव सारा जों खावलायमारनो गावनि गासैबो बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि नैबे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनि नैबेखिनि समखौ होबाय बेनिखायनो आं बे समाव सारखौ जोंनि बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेल जानानै बे समाव रोजा रोजा साबायखर जासिबाय सार जोबोद गोजोनबाय